सानबाय थायो मानसिफ्रा गासिनो गावनि इउटिउबाव इनकाम जानाय एमाउन्टखौ खोन्थायागासिनो एबा जायोनो माबा जायो खोन्थायाबो आरो गोदोबा बुंलायसै आरो दे आंथ' इउटिउब माबा मोनसे मोनो खिन्थु बेसेबां मोनो बेखौ बुंनो मोना देनाय इउटिउबनि रुल दोङोनो मानि मा रुल थाबाय बायनो बेफोरलाय जेबोनि रुल गैया बेनि थाखाय र' आं बाहाय भिडिअखौ पजिसनाव दोनना लानि बाहाय रायज्लायनो दिनै इउटिउबाव आं बेसेबां मोनो आरो मानसिफोरनि एटिटिउड मानसिफोरनि माने गुसेब थिंकिं होनना बुंनांगोन आंनि मथेबा गुसेब थिंकिंआनो बियो मानि मा इउटिउबनि आरजिनाय फैसाखौ बुंनो मोनलाय बिलाय मानि बुंनो मोनलाय आङो प्राय इउटिउब भगबान इसोर भगबान आल्लाहु आकबार जय आफा बोराइ बाथौ सोरबाया बुङो बुहुत साबसक्राइबारफोरा आरो भिउवारफोरा सोंहरो जे नोंथाङा इउटिउबनिफ्राय बेसे फैसा मोनो बेनिफ्राय गासिनो इउटिउबारफ्रा बुङो आरो बारा मोना बाहायल' मोनो बुंनो मोना देनाय बुङो आरो आं दा खोन्थाया इउटिउबनि रुल दङनो मोनबो रुल गैया आंनि थाखाय र' आं भिडिअखौ बाहाय फिक्स खालामना लानि माबाखौ केमेराखौ आखाइजों हमबाय थानो बादों आङो एक सेकेन्ड एक सेकेन्ड दा बुंलायसै आरो मानसिफ्रा जे इउटिउबाव हाबनाय फैसानि एमाउन्टखौ बुंनो मोना मा रुल एक रुल गैया आंनि थाखाय बियो आंनि थाखाय बि जेबो नङा बियो आं दा दिनै बुंनो नागिरदों इउटिउबनिफ्राय आङो बेसेबां मोनो बेसेबां फैसा मोनो आंनिया सादा सिदा जेबो आं जानला मोनला रावनिबो बाथ्राफोरखौ आं जानला मोनला फोथाया इउटिउबाव मोननाय एमाउन्टखौनो खोन्थानो मोनलाय मा बिलाय मानि मा रुल दोङो बेयाव जेनेबा इउटिउबारफ्रा जेखौ बुङो साबसक्राइबारफोरा सोंहरोबा नोंथाङा इउटिउबनिफ्राय बेसेबां इनकाम मोनो होनना सोंहरोबादि बुङो बारा मोना बाहायल' मोनो एमाउन्टखौ बुङा होननानै बुङो बुंनो मोना होनना बुङो माने बुंनो मोनलाय बिलाय जेबो बुंनो मोननि रुल गैया बेयाव आंनि मथेबा आं सिगांबो खनसे बुंखांबाय आंनि एमाउन्टखौ आं दिनै मोनसे आन्दाज होनो नागिरदों नोंथांमोननो इउटिउबाव एक्सुवेलि मानसिफोरा बेसेबां फैसा मोनो आरो मा स्टाइलाव बेसेबां मोनो थारमाने मा रखम पेमेन्ट स्टाइला माबायदि इउटिउबाव जे मानसिफोरा इउटिउबार जानानै फैसा आरजियो इनकाम खालामो सिस्टेमा माबायदि आरो आं बेसेबां मोनो आरो गुबुन गुबुन इउटिउबारफ्रा आन्दाजै बिसोर खिथाखाया नालाय बिसोर बुङो जेनेबा खोन्थानो मोना इउटिउबाव आरजिनाय फैसा खोन्थानो मोना आंनि मथेबा मोनबो खोन्थानो मोनि गैया बेयाव आं दिनै खोन्थागोन आरो नोंथांमोननो मोनसे आन्दाज होगोन आन्दाजावसो खारन इउटिउबा मोनसे फिक्स एमाउन्ट होआ सासे इउटिउबारनो 10,000 20,000 30,000 ओरै मान्थलि जेबो फिक्स एमाउन्ट होआ थारमाने खिन्थु मा सिस्टेमाव इउटिउबारफ्रा फैसा मोनो बेनि सोमोन्दै आं बाहाय बुंनो नागिरदों दिनै बे जाबाय आं खिन्थु बेसेबांसो मोनो मिथिबायना आङो दा दिनैसिम 1 बोसोर आङो इउटिउब सालायबाय आं 1 बोसोरसो इउटिउब सालायनायाव आं दिनैसिम खेबबासो पेमेन्ट मोनबाय आङो खेबबासो बेलेग इउटिउबारा खोन्थाया मानो खोन्थाया मिथिया मानो बुङो मानो मा बुङो जे खोन्थानो मोना मानि खोन्थानो मोना बिलाय मानि मा खोन्थानो मोना बिलाय जेबोदि खोन्थानो मोनैनि बाथ्रा गैया बेयाव इउटिउबाव फैसा मोननायखौनो आं खोन्थानो दिनै आं बेसेबां मोनो आं खेबबासो 5 टाइमसो आङो पेमेन्ट मोनबाय मायबा लिरदोरा सोरबा सासे हिमालया आफांनि बराय माबा लिरदोरा आदा मोनसे भिडिअ बानाय अननानै बेनो जाबाय बिसि बिफर ख्रिस्ट बरिया एडि एनो डमिनि बिनि सोमोन्दै आं बिनि सोमोन्दै भिडिअ बानायगोन खिन्थु बारा भिउ जायाखै आं बानाय सानबाय थाखादोंमोन एडि माने बिसि आरो एडिनि फुल मिनिङा माबाया मा मिनिङा मा जिखुनु जाया आं दिनैखौ बुङा इउटिउबाव आङो बेसेबां पेमेन्ट मोनो आं खेबबासो मोनबाय फार्स्ट टाइमाव आङो 7,000 सामथिं मोनदों बिनि उनाव 8,000 आं सामथिं मोनदों बिनि उनाव 8,500 खेबसे आङो 10,000 खनसे आं 11,000 आं खेबनैसो 8,000 सामथिं मोनबाय दा जोंफोरबायदि 50K साबसक्राइबार थानाय इउटिउबारफ्रा माने 8,000 10,000 12,000 बारा मोना आं बायदि 50K साबसक्राइबार्स थानाय बा 30निफ्राय 50 साबसक्राइबार थानाय इउटिउबारफ्रा 10,000 बारा मोना आरो बिबो मान्थलि मोना मोनफ्रोमबो माहायावनो 10,000 मोनगोन बिदिबो नङा थारमाने $100 जाबासो फैसाया गावनि एकाउन्टाव ट्रेन्सफार जायो नोङो माहासेयाव मालाबा $20 मोनो नों माहासेयाव $20 मोनोबा नोंनि $20 इन्डियान रुपिसाव कनभार्टबो जाया बियो आरो नोंनि बेंक एकाउन्टावबो ट्रेन्सफार जानो हाबहैया बियो नों $100 मोनथारनांगोन नोङो नोंनि इउटिउबनि
एडसेन्स एकाउन्टाव जमा जायो फैसाया एडसेन्स एकाउन्टाव $100 जायागौ मानि बे फैसाया नोंनि बेंक एकाउन्टाव हाबफैया होमबा नोङो $100 जानो थाखाय जों बायदि 50K साबस्क्राइबार थानाय 30 बा 40K साबस्क्राइबार थानाय इउटिउबारा माब्लाबाबो मोनफ्रोम माहायावनो इउटिउबनिफ्राय फैसा मोना आंथ' माहाथामनि उनावसो खेबसे 10,000 मोनो माहाथाम माहाब्रै आं मोनो आरो माहाथाम प्राय आं माहाथामाव बा माहाब्रैयाव मोनो माहाब्रैनि आं बारा जायाखै मास मोनब्रै प्राय मास मोनब्रैयावनो मोनबाय थायो आं खेबसे मोन्दोंमोन मास मोनथामावनो मोन्दोंमोन आङो माने जेब्ला आं टेटनि भिडिअ बानायदोंमोन अब्ला टेटनि भिडिअ बानायनाय समाव आङो मास मोनथामजोंनो आङो 10,000सो मोन्दोंमोन आरो खिन्थु आं दा आंनिया कुनु भिउ जाया नालाय एख' भिउ जाया आंनि भिडिअखौ रावबो नाया नालाय ओंखायनो आङो मास मोनब्रै गाहामावसो 10,000 8,000 ओरै मोनो आरो आङो मानो होनबा आंना मास मोनसेयाव आंनिया $20 मोनो आङो $20 $25 ओरैल'सो मोनो दा नोङो $25 नोंनिया एकाउन्टाव हाबफैखायानो मानो होनबा एकाउन्टाव हाबनो थाखाय नोंनि एडसेन्स एकाउन्टाव इउटिउबाव मोनसे एडसेन्स एकाउन्ट थायो आं बुंबाय नालाय एडसेन्स एकाउन्टाव नोंनिया $100 जाखाथारनांगोन $100 दा $100 जायोबासो माने बेंक एकाउन्टाव ट्रेन्सफार जायो बियो दा आंनिया बा आं बायदि इउटिउबारफोरनिया 50K 30K 40K साबस्क्राइबार थानाय इउटिउबारफोरनिया मास मोनसेयावनो माब्लाबाबो 100 मा जाया $100 जाखाया मास मोनसेयाव मास मोननैयावबो $100 जाया मास मोनथाम मास मोनब्रैयावसो $100 जायो आरो मास मोनथाम मोनब्रैनि उनाव जेब्ला $100 जागोन $100 जाबासो अब्लासो बै फैसाया जोंनि बेंकनि एकाउन्टाव हाबफैयो दा $100 बेसेबां फैसा मोनो $100 नोङो हमनानै ला डलारनि माबाया बारायलाय खमायलाय जाबाय थायो इन्डिया आमेरिकान $1 US डलाराव मालाबा भारतनि फैसायाव राङाव नायोबाथाय $1 प्राय 72 73 74 ओरै जाबाय थायो आरो $1 74खौनो हमनि जोङो $1 74 $2 74 मोननै होमबा $100 बेसेबां जागोन 74 दो 100 दो सानजाबना होबानो बेसेबां जाहैगोन थिंगाले मथा मथि 7,000 सामथिं जाहैगोन आरो बा जोंनि आंनिया मास मोनब्रैयाव खमसे खम $100 बाहाय बारो 100 $120 $130 $110 ओरै जायो अब्लाना आङो मिलायनानै 8,000सो मोनहैयो आरो बेबो मोनफ्रोमबो माहायाव नङा मास मोनब्रै मास मोनथामफोरावसो आङो 8,000 10,000 7,000 सामथिं बा 11,000 12,000 हिसाब मोनो आरो खिन्थु बारा मोना ओंखायनो खिन्थु आन्दाज मोनसे खालामनो हायो थारमाने फैसाखौ माबायदि होयो मिथिबायना बहुतानो सोङो आरो बेसेबां भिउआव बेसेबां थाखा मोनो माने एक भिउ जाबाथाय बेसेबां फैसा मोनो मोनसे भिउआव जेबो फैसा मोना भिउनि सायाव फैसाया काउन्ट जाया एडभार्टाइजमेन्टनि सायाव काउन्ट जायो नोंनि भिडिअआव बा सासे इउटिउबारनि भिडिअआव मा एड फैदों बेसेबां एड फैदों बै एडनि सायाव डिपेन्ड खालामनानैसो फैसाया जायो थारमाने हमना ला सोरबा सासे मानसिनि भिडिअआव बिराद दामि कम्पानिनि एडभार्टाइजमेन्ट फैदो टाटा कम्पानिनि एडभार्टाइजमेन्ट फैदो एडभार्टाइजमेन्टनि सायाव सोनारनानैसो थारमाने इउटिउबजों हमना ला एडभार्टाइजखौ जेब्ला नोङो इउटिउबा आंनि भिडिअ जेब्ला एडभार्टाइज होबाय होमब्ला बै एडभार्टाइजमेन्टनि कम्पानिनिफ्राय बे एडभार्टाइज होनायनि नामाव जा कम्पानिनि एडभार्टाइज होदों बे एडभार्टाइज होनायनि नामाव बै कम्पानिया इउटिउबनो बेसेबां होदों बेनि सायावसो दुखिया कम्पानि थागोन मालाबा गोरिब कम्पानिफोरालाय इउटिउबनि बेसेबां कमिसन होनो हानो आरो बै जाय कम्पानिनि एडभार्टाइजमेन्ट होदों बै कम्पानिया बै इउटिउबनो बेसेबां फैसा होदों बेखौसो इउटिउबजों आरो इउटिउबनि मालिकजों आरो इउटिउबारफोरजों रानो थारमाने माबा मोनसे पार्सेन्टआव बेखौथ' जों मिथिलिया बेखौ इउटिउब कम्पानियाव जायफ्रा खामानि मावदों बिसोर मिथिसिगोन आरो जायफ्रा कन्ट्रल खालामबाय थादों इउटिउब चेनेलखौ कम्पानिखौ दा बै बुस्थुआ एडभार्टाइजमेन्टनि सायाव सोनारनानैसो एमाउन्टआ जायो थारमाने हमना ला मोनसे दुखिया कम्पानिया माबा मोनसे एडभार्टाइजमेन्ट होदों सर्ट एडभार्टाइजमेन्ट गुसुं सामथिं 4 सेकेन्ड 5 सेकेन्डनि एडभार्टाइजमेन्ट बेयाव नों मा फैसा मोननो दा बेनिखायनो जोङो मिथिनो हायो थारमाने एडभार्टाइजमेन्टनि सायाव सोनारनानैसो फैसाया जायो थारमाने नोंनि बेसेबां एडभार्टाइजमेन्ट फैदों मा क्वालिटिनि एडभार्टाइजमेन्ट फैदों टेक्न'लजिनि एडभार्टाइजमेन्टफ्रा बांसिन प्रफिट मोनो ओरैनो किसुमान फिसा फिनला बहुत एडभार्टाइजनि केटेगरि थायो नालाय एडभार्टाइजनि केटेगरिनि सायाव सोनारनानै आर्निङा जायो थारमाने थेवबो मोनसे आन्दाज खालामनो हायो थारमाने मा जायो मिथिबायना मथा मथि आङो बहुत
नायबाय आं बुहुत प्रुफ मोनबाय जेनेबा 10,000 भिउज जायोब्लाथाय $1 जाफ्रामहैयो आरो एभारेज पिपल बसुमतारी नों खबरा बोरैया आंना खबरा बोरैया दा थारमाने आन्दाज मोनसे खालामनाय आं करन खेब्रै खेबबा 6 बारसो आङो पेमेन्ट मोनबाय नालाय आं मोनसे प्रुफ मोनदों बेयाव माने 10,000 भिउज 10K भिउजफोराव एभारेज दै फिक्स नङा जे 10K भिउज मोनबानो $1 मोनथारगोन बेबो नङा माने एभारेज मालाबा 8K मालाबा 15K फोराव लासे माने 1K मोनो आरो खिन्थु एभारेज ओंखायनो बुंदों आङो माने 8,000 निफ्राय 10, 11, 12, 15,000 सिम जुदि बेनि गेजेराव जुदि भिउज नों लाबोनो हायोबा एभारेज नों $1 मोनो आरो $1 नोङो आर्निं जायो $1 मानेथ' इथिंगाले इन्डियान रुपिसआव बेसेबां जागोन 73, 74, 72 ओरै जायो माने नोङो जों हमनो हायो 10K बा 15K फोराव $1 फैसा मोनो थारमाने एभारेज फिक्स नङा एभारेज थ' बेबायदि आरो स' नोंथांमोना मिथिबाय खोमा थ' बेबायदि थारमाने आर्निंआ बेबायदि जायो ओरैबायदि फिक्स नङा जे सासे इउटिउबारा माहायाव बा मासाव 10,000 मोनो 20,000 मोनो 30,000 मोनो 40,000 मोनो दा नोंथांमोना साननानै नाय गिदिर गिदिर इउटिउब चेनेलफोरा बेसेबां फैसा मोनथावना साननो हाबाय मानो होनबा 10K आव $1 मोनो हमनानै ला एभारेज 10K आव जुदि $1 मोनोबा 20K 20,000 भिउसआ बेसेबां मोनगोन 2,000 30,000 भिउसआव बेसेबां मोनगोन $3 होमबा $50,000 $5 1 लाखआव $10 1 लाख भिउज जायोबा माने 100K भिउज जायोबा नों $10 मोनगोन एभारेज बाय बारा बाय खमबो जानो हानाय खिन्थु एभारेज इफोरसेबां जायो आरो होमबा नोङो 1 लाख भिउसआव $10 2 लाख भिउस मोनोबा नोङो $20 3 लाख भिउस मोनोबा नोंनिया $30 होमबा नोङो 10 लाख भिउस मोनोबा मथा मथि $100 नोङो होमनिया मान्थलि मोनबाय थागोन आरो नों जुदि 10 लाख भिउस नोङो आर्निं 10 लाख भिउस लाबोबाय थानो हायोबा आरो मोनसे भिडिअ नङा नोंनि चेनेलाव जिमान भिडिअ दङ हमना नोंनि चेनेलाव 100टा भिडिअ दं मोनफ्रोमबो भिडिअसनि माबाया मोनफ्रोमबो भिडिअसनि भिउसफोरा काउन्ट जागोन आरो मोनफ्रोमबो भिडिअसनि काउन्टनायनिखायनो नों हमना नोङो 100टा भिडिअ दङबा मोनसे भिडिअ नोङो 10,000 भिउस मोनोबा आरो मोनसे भिडिअ नों 10,000 भिउ मोनोबा आरो मोनसे भिडिअ नों 10,000 भिउ मोनोबा 100टा भिडिअ 10,000 मोनोबा 10,000 होमबा नोङो मान्थलि मोनगोन नोङो खिन्थु जोंफोरनि भिडिअआ माहायाव 1,000 2,000ल'सो भिउस मोनो आंनि भिडिअखौथ' नायानो आङो जमनिबो खालामनो रोङा मानसिफोरा मालाय बिराद हाय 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 माबा माबि जमनि खालामो सोरबा माबा माबि आल्टुं फाल्टुं एकदम बाब्राबलाबायनाय भिडिअ खालामो बेफोरखौथ' बिराद नायो इन्टारटेनमेन्ट भिडिअखौ आंनाथ' इन्टारटेनमेन्ट नङा आंना जाबाय इनफरमेटिभ आरो इनफरमेटिभखौ मानसिफ्रा नाया किसुमान फिसा फिसा बुस्थुफोरखौ आङो माने फोरमायनो नाजायो सोरबा रोङि खिन्थु आंना आर्निंनि सायाव बारा मटिभ आंनियाव गैया आर्निं खालामनायनि आं फिसा फिला बुस्थुफोरखौ मा बुंदो नन्देस्वर बसुमतारिया हेल' दा $1 इण्डियान फैसायाव आंथ' बुंबाय दखन $1 US डलाराव भारतआव हमना ला $1 नों फैसा मोनबाय आरो अब्ला नों इण्डियान रुपिसाव कनभार्ट खालामोबा 73, 74, 72 ओरै मोनो आरो बिसिनि रां जायो आरो 74 रां 75 रां समान थाबाय थाया बियो गाहाय जालाय गोजौ जालाय जाबाय थायो जों एभारेज हमनो हायो $1 74 रुपिस बा 73 बा 71, 75 सिम थाङो भारतनि रुपिसाव आरो थ' बेबायदि थ' नोंथांमोना इउटिउबाव माबायदि आर्निं जायो मिथिबाय खोमा रावबो इउटिउबारा गावनि आर्निंनि सोमोन्दै खोन्थाया आं बेसेबां मोनो नोंथांमोना सोंनानै नाय ओइ आदा नोंथाङा बेसेबां मोनोलै इउटिउबाव मोनो एबा मानसि मोनालै बारा मोनालै खम मोनथारो देनाय बेसेबां मोनो खोन्था होनबाथाय है मोना खोन्थानो मोना आरे मा खोन्थानो मोनि बाथ्रा दङ बेलाय मा जायो खोन्थाबा आंथ' खोन्थाबायनो दखन आङो मास मोनसेयाव मोनखायानोखा 2 मासाव मोना 3 मासाव मोनो आं खमाय 4 मासाव मोनो आं सम 8,000 मोनो 10,000 मोनो आङो बारा मोना आंबो ना आंना खोन्थाखायो खोन्थानायाव जेबो जाया आं खोन्थाबायानो आं खोन्था पुलिसानो हमगोन ना आं मायबा जागोन ना आंनि इउटिउबानो बन्द जालांगोन आंनि इउटिउबा बेन जागोन नामा दा आं जे खोन्थाबाय आं इउटिउबनिफ्राय 7,000 8,000 10,000 मोनो होननायाव बन्द जानोसै होनबा जेबो नङा इफोर जाबाय किसुमाना खोब स्टाइल आरो बाहाय गावखौनो माबा मोनसे फिल खालामो नामा आं इउटिउबार आं फैसा मोना आं मानो खोन्थानोलै हयथ' लाजियोबो जानो हानाय
इउटिउब खालामनानै बुरजा मोनो सानना मानसिफ्रा ओमफ्राय आं 10,000ल' मोनोलै होनबाथाय बेयाव अपमान जागोन ना दा बेनिखायनो खोन्थायाबो जानो हानाय आंना जाबाय बेयाव अपमान सपमान गैया वाट इज राइट आइ एम देयर हयथ' जेराव बेयावनो नै एलकेया थारमाने बेनिखायनो आङो खोन्थाखायो आंना बेफोर जानला मानला बाथ्राफोरखौ आङो मेगनजों गाव नुवाबा माथाजों गाव केलकुलेसन खालामना साननानै मोनाब्ला माखौबा आंनि खोमाजों खोनाखायाबा खोन्थानो मोनानोलै मोनानो होननायफोरखौ 16 मिनिट जाबाय सोरबा मायबा सोङोबा सोंजागोन आं सोरबा मायबा सोंदों नामा आरो आं दा हेल' दा गुड इभिनिं श्री सन्जय मुसाहारिया सोंदोंमोन वाट इज इयर नेम आंनिया एलके होननानै मिथियो आंखो एलके होनबानो गासै मिथिजोबो आदसा नेक्स्टआव आं भिडिअ बानायगोन बारु हिमालया आफांनि बर'आ सोंहरदोंमोन बिसि आरो एडि नि सोमोन्दै भिडिअ बानायखादों आं बेखौ बानायगोन बिफर ख्रिस्ट आरो एन'डेमिनि सोमोन्दै आं भिडिअ बानायगोन टेटनि भिडिअ लाबोगोन आं टेटनि भिडिअ साननैसो थानानै सम मोनाखै आदा नों इउटिउबनिफ्राय बेसे खामायखो खोन्थाबाय दख नांलाय आकाश बसुमतारी इउटिउबनिफ्राय आं बेसे खामायखो भिडिअ नायबानो मिथिगोन दे खोन्थाबायना आङो डिटेल खिथाबाय थालिया गोबाव जागोन पार्टि होनांगोन आदा मानोलाय पार्टि दि दैमारि पार्टि फैबानो होगोर' आंना बिन्दास आंखौ टाउनाव फैबाथाय मिस कल होबानो जाबाय आं पार्टि जाहोनो थाखाय होसोलांगोन नोंखौ मा खबर आदा मोजां रकस्टारा सोंहरदो उदय बसुमतारा सोंहरदो नाइस उदय बसुमतारा अके थेंक इउ युवराज यां रस्टारा सोंहरदो डास दे लक्स बुजि मोनाखै व्हाट इज द मिनिं अफ दिस सेन्टेन्स डास डेट लक्स आइ डोन्ट आन्डारस्टेन्ड सोरबा बेलेग मानसिया सोंहरदों इंराजि बुंदों आं मिलियन थांबा बेसे मोनो आदा सानना नायदो मिलियन थांबा बेसेबां मोनगोन कारन 10,000 $1 मोनो एभारेज मथा मथि प्राय फिक्स नङा दै आंनि बुंनायखौ एसे बुजिनो नाजा फिक्स नङा हाया दा बोरै दं नों खबरा बोरैहाय आंना बरियालै बसुमतारी फंबाय सार वाट इज इयर नेम आंनि नामा एलके होनबानो मिथिजोबो आं गासैबो नन्देस्वरा बुंहरदो बेखौ खोन्थाबाय नन्देस्वरनिखौ आङो जिएम बसुमतारिया बुंहरदो राइट आदा बिकास बसुमतारिया बुंदो जोंना आदा बिटिआरआव बेसे ग्रेडनि साकरि होनो हायोलै आदा आदसा आं बेखौ बुंगोन बारु नेक्स्टआव भिडिअ बानायगोन आङो जाहोन नार्जारिया बुंदों केरियारनि सायावबो भिडिअ खालाम ब्र भिडिअखौथ' बानायनो हायो बानायोबा आङो माजे माजे केरियारनिफ्राय नायग्रा मानसि गैयिखाय मालाबा डिसइन्टारेस्टिं जायो आरो आङो खोब इम्परटेन्ट साना आं जेब्ला सहाय मोनो होमबासो बानायो आङो मानोना आंनि भिडिअ भिउ जाखाया नालाय आं बारा भिउसनिबो बारा लभिया नङा आं एक्सुवेलि भिउ जाबा जायाबाथ' सोरबा 10 जना नायबाबो आङो बानायो आरो कारन 10 जनानो आंनि थाखाय इम्परटेन्ट साबसक्राइबार आं लाख हाजार मिलियन साबसक्राइबार लुबैनानै भिउस लुबैनानैबो आं भिडिअ बानाया सोरबा 10 जन मानसिया नायदोबा नायनानै आंनिफ्राय माबा सोलोंनो हादों होनना बुङोब्ला आं बेयावनो हेप्पि थारमाने माबायदि रां मोनो आदा माबायदि रां मोनो खोन्थाबायानो आङो बसुमतारी मिस्टार बसुमतारी आदा मा ओंख्रि जाखो ओंख्रि जायाखै र' आङो दा बर्थमान आदा मा ओंख्रि जाखो सुजित नार्जारिया सोंदों र' ओंख्रि जाथ'वाखै र' दासो ओंख्रि संगासिनो दोङो दा बेबायदि आं बारा भिउसफोरनि आं बारा लभिया नङालै आइ एम नट ग्रिडि अफ भिउस आंनिखौ 100 जन मानसिया नायनानै आंनिफ्राय सोरबा साबसक्राइबार सोरबा खासे भिउआरा बुंहरोबा आदा नोंनि भिडिअखौ नायनानै बरिया गाहाम नांबाय होनना बुंबा आइ एम हेप्पि अन देट आं बेयावनो हेप्पि आरो थांनोसै भिडिअ गोलाव जाबाय 19 मिनिट जाबाय मालाबा फैलायगोन मानिबा भिडिअ बानायनांगौबा बुं इनफरमेटिभ भिडिअ हिस्ट्रिनि पलिटिक्सनि जिकेनि रिजनिं माबा माबि इसा टाइपनि कुइसनफोर पार्टिकुलार कुइसन दङबा कुइसनखौ हर बुजि मोनाखौ बरिया बुजायना होगोन आं हायाबा सोरनिबा सोंना आं हाजोबगोन रोंजोबगोन बेबो नङा रावबो हारसिं मानसिया गासै बाथ्राखौनो रोंजोबा आं रोङा आंनिख्रुइ गोरों मानसि आं सोंनानै खोन्थागोन ना नोंनिया जुदि मानसि गैयाबा माखौबा सोंनो आंनो सोंहर हायोबा आं बरिया बुजायनो नाजागोन आरो हायाबा आं आंनिख्रुइ गोरों मानसिनाव सोंगोन आरो आं हाजोबनांगौ बेबो नङा आं हायाबा लाजिनांगौ बेबो नङा हायाबाबो लाजिया आङो कारन मोनसे बाथ्राखौनो बयबो हाजोबा नङाना बेयाव हायियाव लाजिनांगौ खुनु खोथा आं माखौबा हाया आं रोंनायखौसो आं खोन्थागोन आरो बुजायगोन अके थांसै नङा होमबा फैलायगोन उनाव दे बाय बाय गुड नाइट गुड इभिनिं मेग्रा सोंहरदो डियार रेसपेक्टेड सार टुडे व्हाट आर यू ब्रिं अबाउट टपिक्सा I have already said about the topic and I have already discussed about the topic. So if you go through this video from the first to the end, you will understand what is the topic I have discussed today. Megras Nazar, okay? So, very good thing now, na. Undur right lagan, video banaygan, lampe thagan. Okay, bye bye. Bye bye. Thank you. Good night.